हानग्राफोर थाइजौ हानगासिनो दङ आसोल मादैया आं नायबाय दङ केमेरामेनसो खालामखाना दोनो नालाय आंखौ इसो सानैया दे हान हान लेलेवलौ लेनजाय दान्दाजों हान इजे मोनसगोन इयो इजे थाइजौ हानग्राफोरा नायदावलायगासिनो इजे फै फै ओइ ओइ नाङै गोनानै मोननाव बोरैबाय जागोन खोमालै बारा एसे एसेल' जाना थासिगोन फै गोबाङैनो दंखायोस' मा जानाय इयो नों जादों जायाखै नों जायोना जाया थाइजौ जागोन जोंहा नानि फिसा ग्लु ग्लु फुथ्ला बायदि नुयो मानसिखौनो साफाथार लेमबाय नै गेसाव गैया नै साफाथार मोजां मोजां थाइजौ नै गेसाव गैथारा लकेल थाइजौ नङा हाइब्रिदानो लकेल दे लकेल बायनायबा जों दा बेसे फैसा गारनांगौ जुमे नाय खनसे नायनाय लाजि दं जुमे हाय होननाय हाय लोगोफोर होननाय जुमेलै नै हाबाय थाइजौखौ बाजैया होफैजा आं हायाखैहाय केमेरा हमदों आं केमेरामेन जादों दसे इयो माबा गैथारा गेसाव गैथारा हाखांबाय लोगोफोर थाइजौखौ नै आलु लगायनायनि दावराव दावसि जालायबाय जोंना थुफ्लेनांगौ आखाइजों माबानो हायाबा मा होनो लगायनो हायाबाथाय इयो जोंहा सेखायानो गोबावथार खादिखौ हागोन खोमा दे दांनो गिनानै इदि थुफ्लेदो नै गोथावथार थाइजौआ जानो ओंखो हाया जासिगोन हर आब'नो माबोरैबा जाजोबबाय आखायानो गैया आंना आखाइ गैया खुगा जारले आखाइथ' जायाना माबायदि गोथावथार ना मोजांथार इयो गोथावथार नै थाइजौ माखारा ओइनो साखिलायबाय ओइनो जों लेंखांनायखाय साखिग्रायाखासै ओइनो साखिबाय दं ओइनो जाखुमाबाय दं नै थाइजौ जाग्रा इनो दैसिया सिख्लायदो मा आलुवाखै बारा बियादैखौ लाबो बियादैखौ बियादै लाबो बियादै आलु फाग्ला आलु गोजानि बियादैखौ लाबो माबानाय बियादै आंगो बियादै रांबो मोनसे हे मासि माखि बेरावने जाबायहाय बियो आलु बायो थाइनै मानि होदो आलु गाराखै बियादैखौ नांबावगौ आरो इनि थाइसे लाबोलायबाय बाय आलु फाग्लाखौ थाइथाम होखाबाय नै आरामथार आलुआ बियादैसो बिहरबावनो नागिरदों जोङो थाइजौ गोरान बाय दं
दिनै अखा हायै सान्दुं दुंनायखाय जोंहा दिनै थाइजौ खाजि जाबाय जोङो आरो नायथां थाइजौ जाग्रा माखा थाइजौखौ गासिबो राननानै जाजोब्बाय आलु जानो हासोगारलायगोन नामा इयो जागोन खोमा निनो आमथिसुवानि जाखाबाय जा सिगां दे होन एडभान्स मा जाखो मानसियालाय आं समाथो लाजिदों आरो दाखालि जानाया गोथावसिन जादोंमोन ना बाजै थाइजौआ मोनथाम बिदनि दं मोनथाम ना मोनब्रै गोदैबो गोखैबो रिथा नुवा नुराखैनो दै दंथ'लाय नाङा दे न' लोंहैदो आलु थाराखै खाथि लाखोमा जोंना सालाय माखौथो होनदो बियादैखौ बिहरनांगौमोन ना बियादैखौ नोंहासो फैयाखै मायानो फैयाखैबा माया गिदो माबायदिखौ बियादै आलु फिसाखौनो आलु सिफ्ता दंहाय जाथि आलु थिया इखौनो दे आलु सुगाग्रा आलु गुफुर थाइसे जि आलु गाय दाखालि सासेना जाराखा खालामनानै माबायाव होनायानै मिक्सार साना भाजायाव होना होनानै आलुनानै बबाव थांदोंमोन इखालि गावसोरल' होनदों ओइ इखालि अबाव थांदोंमोनलै आदिबादै लामा मानलै आब'नि जिरानि माबा जानो थांनाय मा जानो थांदोंमोनलै मा पार्टि माखौ पार्टि होनोलै नोंसोरो न' सिङाव जन्त्र मन्त्र मारिबाय थानाया जौनि बिदै बेदरनि आलि गोसोआव फैबाय ओंखामनि आलि जौनि मा होनोमोन जौनि फुख्रि बेदरनि आखाइ ओंखामनि आलि बेखौनो पार्टि होनो दालि जुब्रुनोसै आलु बिगाबो जाबाबो आलु थाराखै गोथाव मोनो आं मा दालि जुब्रुनो मा होनदोंमोन बादालि थाइजौ जायै मादालि ओइनो आलासि फैलायबाय मादालि सुब्रुनायनि मजायानो आलदाखा आं गोथावथार मोनो मादालि सुब्रुनो आं गोथावथार मोनो आलु जानो आलु जोब्बाय नामा फोजोबजोब्बाय ने आलुखौ आलुआनो थुफ्लेखांदोंसै मा आलुआनो थुफ्लेखांदोंसै बन्द' खालामनोसै थाइजौ मादालि जाग्राया बोरैसो बुंदों थाइजौ मादालिखौ ओइ मादालिखौ जागोन खोमाहाय होना हर गथ'फोरा जागोन आयु इनो दै साबसे गाबबायनो आवाज होनो हादों मानो लायनो गथ'खौलाय रोगादो मानो बिखौल' थांफानो बारा मोजां मोनालै हागनाय नोंहानिखौ गोथावखौ नों मोनजागाबाय थागोन होननानै मोना मोनजानाय आङो बिफाङानो दंखायो नोंसानाव ओमफ्राय जाबाय दे असल'थ' नों जानाङासोमोन इखौ दा मानो गोसो जाहोनांगौमोन इसोर मोनजाफेराना मानोथो जाफैया मोनजागाबाय थागोन जोङो जाफैनांगौमोन ना बिफाङानो गासिबो दंखायो जोंना इदि बारा गैबाङाना थाइनै ल'खामोन इयो इ लाखाबाय थाइसेखौ ओमफ्राय थाइसे फिसायासो गोलैबाय ओमफ्राय रखमना एसे फिसा जाबावबाय आलु नांबावगौ माइसा आलु जानो हायो रोसियासो मोजांथार आलु मोजां रोसि नांगौ इनो दङ रोसि नांगौ रस मिल्क शेक
मोनसे खालामनानै नो मैंगो जुस Ang aluku birat goथावथार मोनदों. आं मादालिखौसो बिराद गोथाव मोनदों सबलो Alu. Alu. नै आलुआ नै Nơi này kẹp cho ăn ra cái khỏi bà nào. xả này bà Nơi. Rồi bài. Cả bài. udah mah kamu tuh balik Rồi. आलु माने माथो खैजोब्बाय kok sebenarnya murna lah नाथायसो फैदोबा जाखांबाय दै लोगोफोर जाजोब्बाय एसे जाना एसे हाथाय खैदो नै इसोरनिया आंना मादालिया दङ आं दायो सोबलुगोन आङो दायो ओंखामसो जानांगोन इयो दायो सोबलुगोन आं दायो Ê ăn được bơ thay xe. ओइ नो दाउआ बहा थाबाय बे नोंसोरना जोंनो थाइजौ जाखांनानै जना दंबाय दङ ओइनो जोंना टेपिया जाखाखै बिराद गोबाव जाखायो सुब्लु जाबाय लास्टआव थाइजौआ बेसेबा गोबां थाबावबाय जों जाजोबनो हायासै आरो थाइजौआ गोथावानोमोन थेवबो हाथाइखौ खैनाय मोनदो माने इदि अरना जाबाङाना जोङो थाइजौ बारा जाबाङा नालाय गोखै मोनदो हाथाइखौ खैनाय मोनदोना बेजों जाथारा नालाय मोनजोबथारो हाथाय मा खैजोब्बाय आङो फारसे गिजा हाथा ओंखामखौ दायो अरनो हागोन ना हाया मिथिला बुरि थांथारखो जोंखौ नायनो मानसिफोरानो फुख्रि गोजाबा ओंखाम खैजोब्बाय आं ओमफ्राय खायसे थाइजौ जाना ओंखाम उखैबायनो दा ओंखाम जाहैलायनोसै ओइ नार सोबलुबावदैनो नायनाय नै एसे मबाइलावबो सोबनाखि Đi không khi nào là bên đây. सोबलुगासिनो होनबा गोदै मोनदो बुरिथार मामु खेबसे बुलाय Tin sao thì vậy? आनि जागोन दा नै गोजा बे खेबसेल' ओरै हमना हो आं दा गोदै नंगौना नङा थाब्रायबोनायखौ सोबलुनि ए दासो दाला नै खिसानिया गोथाव जागोन नै गोथावथार गोथावथार ओमफ्राय बेसे हाथायाव हाबोलै ओंखायनोथ' आसोला होगासिनो सुबुरुनाया गोदै ओंखायनोथ' आसोला होगासिनो होगासिनो मादारि सोबलुबा हाथायाव बेजाया बेखायनो सोबलुनो बासोगारो आं बासोगारो आंबो माबा मादालियाव हाथायाव मादालिया दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव मोजना जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो हाय लोगोफोर बाय